हेल' खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव फिन गोदान भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि भिडिअआनो जाबाय जाय बिथांमोना E-sram कार्ड बानायदोंमोन बिथांमोना सोरनाबा हयथ' भुल जानोबो हागौ। दा बेखौ माबायदि आपडेट खालामो बेनि सायाव भिडिअ लानानै फैदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय, नङाब्ला बुजिनाय नङा। थ' दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गिबियावनो नोंथांमोना जिखुनु ब्राउजार एपखौ अपेन खालामदो। अपेन खालामनानै E-sram सार्च खालामबानो जाबाय। बेनि उनाव बे गाहायनि E-sram हम बेयाव थुना होबानो जाबाय। लडिं जागासिनो, एसे स्ल' नेट आंना। बेयाव थुखांनायनि उनाव बेबायदि नुजागोन। फार्स्टआव नोंथांमोना डेस्कटप साइट खालामना लाबानो जाबाय। लडिं नेटआ स्ल'। डेस्कटप साइट खालामखांनायनि उनाव बेबायदि नुजागोन। बेनि उनाव रेजिस्टार अन E-sram जाय बिथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै, खालामना ला थाबैनो। दा बेयाव नुनो मोनदों अलरेडि रेजिस्टार एन्ड आपडेट। दानिया आं आपडेट खालामगोन। आपडेटआव थुबाय। लडिं नेटआ स्ल'थार। दा आपडेटआव थुनायनि उनाव बेबायदि नुजागोन। दानिया आधार कार्ड लिंक मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। ओमफ्राय दानिया इन्टार केप्साखौ होबानो जाबाय। दानिया सेन्ड अटिपि आव थुबाय। सेन्ड अटिपि आव थुनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव मेसेज फैगोन। बे अटिपि नाम्बारखौ थुना होबानो जाबाय। होखांनायनि उनाव साबमिट बटनाव थुबानो जाबाय गाहायनि। बेयाव थुनायनि उनाव नोंथांनियाव आधार कार्ड नाम्बार बिगोन। दा आधार कार्डनि नाम्बारखौ फिल खालामबानो जाबाय। दानिया बे गाहायनि अटिपि बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। आं अटिपि जोंसो खालामगोन नालाय। बेनि उनाव इन्टार केप्साखौ थुना होबानो जाबाय। सेभेन किउ 6। बेनि उनाव बे गाहायनि साबमिट बटनाव थुना होबानो जाबाय। थुना होनायनि उनाव नोंथांनि मबाइलाव अटिपि फैगोन। बे अटिपिखौ फिलआप खालामबानो जाबाय। 409191। दानिया बे भेलिडेटआव थुना होबानो जाबाय। बेयाव थुखांनायनि उनाव बेबायदि नुजागोन। ओमफ्राय नोंथाङा फिन नोंथांनि मबाइलखौ डेस्कटप साइट खालामबानो जाबाय। बेनि उनाव बेबायदि नुजागोन। दानिया बे गाहायनि E-KYC बेयाव थुना होबानो जाबाय। बेयाव थुनायनि उनाव आपडेट प्रफाइल नुजागोन। आपडेट प्रफाइलाव थुनायनि उनाव बेबायदि नुजागोन। ओमफ्राय नोंथाङा दा बेनि गेजेराव जिखुनु माबे मोनसेखौ आपडेट खालामनो बेखौनो खालामनो हासिगोन। दा आं बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ आपडेट खालामगोन।
स' आं बेंक एकाउन्ट डिटेल्सआव थुबाय बेनि उनाव कन्टिनिउ होबाय दानिया नोंथाङा आपडेट खालामनो हासिगोन दानिया फिलआप खालामनोसै IFC क'डखौ होबाय IFC क'डखौ होखांनायनि उनाव बे सार्च बाराव थुना होबानो जाबाय अट'मेटिकेलि नुजागोन दानिया बे राइट साइडनि आपडेट बेयाव थुबानो जाबाय बे थुनायनि उनाव बिदि नुजागोन दानिया नोंथाङा बे गोजौनि बेक बेयाव थुना होबानो जाबाय बेक थुनायनि उनाव बेबायदि नुजागोन ओमफ्राय नोंथाङा दानिया डाउनल'ड UAN कार्ड डाउनल'ड बेयाव थुनानै डाउनल'ड खालामनो हासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट्स खालाम लोगोसे साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सहैयो आरो जाय बिथांमोना दासिमबो बानायाखै बानायनानै ला नोंथांमोननो जुदि फुल प्रसेस भिडिअ नांगौब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर गोजोन्थों